Hello dear aspirants, नोंथांमोननि थाखाय माखासे जब ओंखारनानै फैदों दे दा बे जबा मानिफ्राय फैदों नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय 3rd grade आरो 4th grade नोंथांमोना एप्लाइ खालामनानै लानो हागोन दा गिबियावनो दङ नै लोगोफोर जोंहा LGB Regional Institute of Mental Health दा बियो जोंहा फैदों तेजपुरनिफ्राय दै ओमफ्राय पिन नाम्बार होनानै दोनदों बेवहाय 784001 आसाम ओमफ्राय एडभार्टाइजमेन्ट नाम्बारखौ नोंथांमोना नुदों नै दा बेवहाय होनानै दोनदों आरोना एप्लिकेशन्स अन प्रेसक्राइब फर्मेट आर इनभाइट फ्रम द सिटिजेन अफ इंडिया फर फिलिंग अप आन्डार मेंशन पोस्ट बाय डाइरेक्ट रिक्रुटमेंट बेसिस एज स्पेसिफाइड बिलो सो एज टू रिच बाय 20 June 2023 होना होदों दे दा बेवहाय डेटखौ दा बिनिनो पस्टनि नामफोरखौ बुङोब्ला नै लोगोफोर बेवहाय दङ जोंना वार्ड सिस्टार दङ नाम्बार अफ पस्टआ सासे पे लेभेला जोंना 8 लेभेलावहाय जागोन ओमफ्राय मोड रिक्रुटमेन्टआ डाइरेक्ट जागोन दे बियो ओमफ्राय रिजार्भेशन दं दे बेवहाय एससिआ 1 दा ओमफ्राय स्टाफ नार्सखौ बुङोब्ला नाम्बार अफ पस्टआ जोंना 3 दङ पे लेभेला जोंना 7 लेभेलनि जाहैगोन ओमफ्राय मोड अफ रिक्रुटमेन्टआ जोंना डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट दे बियो ओमफ्राय बिनिनो जुदि एससि आवहाय जोंहा 3 दङ ओमफ्राय EWS आव सासे ओमफ्राय इयार्सखौ होनानै होदों नै 35 जोंहा मेक्सिमाम आरोना दा बिनिनो जुदि मेकानिक बयलारनिया जाबाय जोंना नाम्बार अफ पस्टआ सासे दङ ओमफ्राय मोड अफ रिक्रुटमेन्टआ डाइरेक्ट जागोन ओमफ्राय आनरिजार्भ दे बेखौ गासिबो एप्लाइ खालामनो हागोन ओमफ्राय लन्ड्रि सुपारभाइजाराबो जोंना सासेल' दङ दा बेबो आनरिजार्भ ओमफ्राय नाम्बार 5 आव दङ जोंना पाम्प अपारेटर बेबो जोंहा आनरिजार्भ दे ओमफ्राय नोंसिनिया एज लिमिटआ 30 इयार्स आरो लोगोसे जोंहा एसटिपिआ मोनथिखायोने 35 इयार्ससिम नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन फार्स्ट 5 इयार्स एज रिलेक्सेसन दं नालाय दा बिनिनो एसेन्शियेल एडुकेशन क्वालिफिकेशंस फर द पोस्ट अफ वार्ड सिस्टारा नै जोंना HSSLC पास जानाय जानांगोन आरो लोगोसे रेजिस्टार्ड नार्सनि बा रेजिस्ट्रेशन उइथ INC स्टेट नार्सिं काउन्सिलनि नोंथांमोनाव थानांगोन दे आरो 5 इयार्स मिनिमाम एक्सपिरियेन्स बिदों दा बिनिनो नैबेखौ नायदोलाय एसेन्शियेल क्वालिफिकेशन फर द पोस्ट अफ स्टाफ नार्स दा स्टाफ नार्सआवबो नोंथांमोना HSSLC पास ओमफ्राय रेजिस्टार्ड नार्स नोंथांमोना थानांगोन ओमफ्राय रेजिस्ट्रेशन उइथ INC और स्टेट नार्सिं काउन्सिल एस एम मास्ट होदों दा बिनिनो जुदि बयलार मेकानिकनिखौ नायब्ला नै बेवहाय नोंथांमोना मा होनो 10+2 होदों दे और इट्स इकुइवेलेन्ट फ्रम ए रेकगनाइज्ड बोर्ड इन्स्टिट्यूशन डिप्लोमा इन मेकानिकल इन्जिनियारिं नोंथांमोनाव थानांगोन दे बेवहाय बुंदों ओमफ्राय 2 इयार्स एक्सपिरियेन्स अपारेटिं बयलार इन लन्ड्रि दा नेक्स्टआव नायदो नै नेक्स्टआवहाय बुंदों जोंना एसेन्शियेल एडुकेशन क्वालिफिकेशन फर द पोस्ट अफ लन्ड्रि सुपारभाइजार दा लन्ड्रि सुपारभाइजारनाबो जोंना 10+2 आनो ओमफ्रायो लोगोसे डिप्लोमा थानांगोन इन लन्ड्रि टेक्न'लजि मेकानिकल इन्जिनियारिं दे ओमफ्राय 2 इयार्स एक्सपिरियेन्स बिदों दा ओमफ्राय गाहायाव दङ जोंना मा होनो बियो पाम्प अपारेटरा जाबाय जोंना ITI पास आरो इकुइवेलेन्ट दे रिलेभेन्ट बा 10 पास डिजाइरेबल होननानै बुंदों दे ओमफ्राय 1 इयार एक्सपिरियेन्स बिदों दा लोगोफोर नोंथांमोना बे जबाव जुदि एलिजिबोलबा नोंथांमोना एप्लाइ खालामनानै लाबानो जाबाय जोंहा आनरिजार्भआव एप्लाइ खालामनो हायो रिजार्भेसन गैयाबाबो दा फैनानै फैदो नायनोसैलाय दा नेक्स्टआव जोंहा मा दा नेक्स्टआवहाय दङ नै लोगोफोर जोंना बेवहाय कुमार भास्कर बार्मा संस्कृत एन्ड एनशियेन्ट स्टाडिज इउनिभार्सिटि दे दा बेनिफ्राय रिक्रुटमेन्ट ओंखारनानै फैदों दा बेयो जोंहा नामाटि नलबारिनिफ्राय फैदों दे बे रिक्रुटमेन्टआ नलबारि दा नलबारिनि पिन नाम्बारखौबो बेयाव होनानै दोनदों नोंथांमोना नुदों जानांगौ नै बिथिंजाय 781337 होदों दा बेवहाय नोंथांमोना मोनसे डाउनलड खालामनानैसो नायनांगोन दे लोगोफोर एडभार्टाइजमेन्टखौ दा गिबि एडभार्टाइजमेन्टआवनो नोंथांमोना नुनो मोन्दों नै एडभार्टाइजमेन्ट फर प्रफेसार होनना बुंदों दा बे प्रफेसाराव नोंथांमोना क्लिक खालामनानै एडभार्टाइजमेन्टखौ नोंथांमोना नायनानै लानो हागोन दा बिनि उनावहाय एडभार्टाइजमेन्ट फर एस'सियेट प्रफेसारनि थाखायबो नोंथांमोना क्लिक खालामनानै नायदो मा जोंहा नांगौ मा नाङा आरो बिनिनो एडभार्टाइजमेन्ट फर एसिस्टेन्ट प्रफेसार दङ बेयावबो नोंथांमोना क्लिक खालामनानै नायनो हासिगोन ओमफ्राय आरो नेक्स्टआव दं जोंना एसिस्टेन्ट फर लवार डिभिजन एसिस्टेन्ट एन्ड लाइब्रेरि बुक एरेन्जार दा बेखौ नोंथांमोना ग्रेजुवेट जाबानो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन लाइब्रेरि बुक एरेन्जारा आरो बिनि उनावहाय जोंहा मा होनो एडभार्टाइजमेन्ट फर ग्रेड 4निबो दं नालाय ग्रेड 4नि थाखायबो बेयाव क्लिक खालामनांगोन
ओमफ्राय फर अनलाइन एप्लिकेशन नैबेयाव दङ अनलाइन एप्लिकेशन्सनि थाखायबो नोंथांमोना बेयाव थुनानै लानो हागोन दा एडभार्टाइजमेन्ट फर ग्रेड 4 खौ आङो खनसे थुनाय नायनानै होनसै न' एग्जाम्पलनि थाखाय लोगोफोर दा बेवहाय आं थुबाय डाउनलड जागासिनो दायो दै डाउनलड जागासिनो नै डाउनलड जाखांबायानो दा बेवहाय आं नोंथांमोननो एसे खोन्थानानै होनसै नै बेनो दै जोंना एडभार्टाइजमेन्टआ 4 ग्रेडनि बियो दै लोगोफोर दा बेवहाय नै जोंहा लेबरेटरि बियारार दङ दै लेबरेटरि बियारार दङ दा बेयाव नोंथांमोना मास्ट बि क्लास 8 पास एन्ड नट एबभ क्लास 12 होननानै बुंदों क्लास 12 नि बारा जानो मोननाय नङा मास्ट हेभ नलेज इन operating photocopier machine desirable 2 year experience in handling laboratory equipment 2 years experience थायोब्ला मोजां जागोन होननानै बुंदों आरोना desirable दा गैयाब्लाबो नोंथांमोना जेबो नङा एप्लाइ खालामनो हायो ओमफ्राय नाम्बार 2 आव दं नै जोंहा पियन्सनि थाखाय बेयाव मास्ट बि क्लास 8 पास एन्ड नट एबभ क्लास 12 ओमफ्राय मास्ट बि फिजिकेलि फिट जानांगोन होननानै बुंदों दै नोंथांमोनखौ ओमफ्रायो मास्ट हाभ नलेज इन अपारेटिं फट'कपियार मेसिन होनना बुंदों दै माने जेरेक्स मेसिन बेफोरखौथ' लोगोफोर जेब्ला साख्रियाव जइन जायो अब्लानो हाखायो ओमफ्राय मास्ट न' ड्राइभिं होननानै बुंदों दै 2 हुइलार नोंथांमोना सालायनो रोंनांगोन होननानै बुंदों दा 4 हुइलारबाबो जेबो नङा दा नोंथांमोना बिदिनो लोगोफोर बै बाखिखौबो डाउनलड खालामनानै नायदो ओमफ्रायो जायफ्रा एलिजिबल बेखौ एप्लाइ खालामनानै लाबानो जाबाय दे अब्ला आङो भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय आरो आङो लिंकखौहाय डिसक्रिपसनाव होनानै दोनबाय नोंथांमोना डिसक्रिपसनाव थांनानै लिंकआव थुनानै गावबागाव नायनानै लानो हागोन आरो न' लोगोफोर अब्ला आं भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों